다리야, 해래. 그쵸? 응. 그렇지. 맞아. 그쵸? 응. 또 실로 안 한 거. 다리 붙지 않냐? 다리 붙지 않으면은. 그래? 아이고. 뭐 헛도보고 보니까 비줄 나구나 하단 다리야. खुलुमबाय लोगोफोर आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनो बावहरनाय थाबाय आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदाबाव आरोना लोगोफोर अननानै आं दालि जादों नै फोरों बिदा आं भिडिअखौ नायलांबाय थादों जोंहा दिनै लाफा मैद्रु जागोनलै ना दारिया आं नोंखौ बिराद अननो ओंखारो खिन्थु दारिया जुमाय लोंनायनि थाखायनो बिराद रागा जोंखारलांगौ माला जुमाय लोंफेरखोलाय मालाबा दारि सारि सलायसो सुखांना दोनगोन मा नङा आं लोगोफोर नै फुंनि फुं जोंहा आयै हाबाब दरसे गोलैबायसो नै बेदरजों दरसे गोलैदोंमोनहाय इसर नै बे बेदरजों लाफाजों जानोसै जोंहा बिखाबो लाबोदों आं जाग्राखाय हनै दारिया दहायनो बन्द' खालामनायालाय नारिया फैलाय ओइ अ फैमारदों बेखौबो सुखानांगोन हिसाब दङ एबार सिङाव आयु मासि मोजां दैथिलाय सिनारिखौ बाथिं बांलाया जोंना हनै ओइबा मानसियाथ' अनथावथावलाय खिन्थु आं नोंखौ मालाबा मालाबा जि रागा जोंनो ओंखारोलै सोंबायना दोननो लुगैयो लाफाजों अमा बेदर एवगोन ना लाफाखौ डाइरेक्ट होगोन लाफाजों जाया लाफाखौ रु अ माबायदिसो जानोसै रुनानै जायाहाय लाफाखौ होनबा अमा बेदर जागोन देन्था होफानो नामा माबायाव अमा बेदराव आंनि जिउआव मालाबानो ओइ दिनै सुनिबाराव हायो नामा हाना है सुनिबाराव हानाङा हायो नों बेदरखौ एवगोन हो बेदरखौ नों बेदरखौ एवनायाव बिबारानो बारसेबो गैला नै सिरिजोब्बाय अमा बेदर एवनाया मोनबाय आरोना नै अमा बेदर एवनाया मोनबाय आंना लाइ देन्थाखौ होदों ओमफ्राय अमा बेदर औ माबा लाफा देन्थाखौ होनानै एवबाय मोनबाय ओमफ्राय ओरैजायबो दङ भाजि बेयाव लाफाखौ ओमफ्राय माखासे बिलाइखौ बयल खालामनो होननानै इयावनो होबाय आरो बे सारायावनो बयल खालामनोसै नै जोंहा ओंखाम जानो नागिरबाय लोगोफोर बेयाव हायनानै लाबाय थाइगिरजों लाइ थोरसियावनो लाखाबाय ओंखामाबो नै ओमफ्राय बे थाइगिर बाथोनबो देदों दारिया नै गावहा खोमसि जादों दै एसे आया खोमसिसो माथो दारिया जायो अ एसे स्रां मोनलायबाय न' सिङावसो नालाय माबा नै दारियानो खुरना होबाय आं बेयावनो लाफायावबो थाइगिर होदों आरोना नै जानोसै नै आंना फिसालायाबो मामि आबा गोथाव ना दे गोथाव जादों स्कुलनिफ्राय मोनफैबाय आबायाबो ओमफ्राय ओंखामबो होखाबाय आबानो जा नै आंना दारियाबो आंबो जानोसै बाथोन ना गोरान बाथोन दंबावोसो बेखौ दिहुनथ'ला गिलासावनो दङ जानोसै गोथाव लाफाजों अमा बेदर थाइगिर बाथोन थाइगिर सातनि
गोथाव जासैलै लगायनायाबो मस्तिखा थाइगिरा जि गोथाव लगायना जायोब्रा दारिया जोंना ओंखामखौबो ओमफ्राय आबायाबो होनब्रा इदि मोनजाबा गोथाव मोजां मोनसै नामा नोङो जाबाय था आबायाबो जादों ओरैजाय नुखादों माथो आबाखौलाय ना खनामिनाव दे जा आंना नैहाय बिखा बिखाखौसो लादों आंना बिखा बिखाखौसो लायोबा जानि मैद्रुफोर लाबोलाय सिङावसो नालाय एसे खोमसिसो जाबायहाय माबाजों जाग्रोनोसै आं अमा बिखाजोंनो आंहा बिखा बिखाखौ बांसिन लादों आंनोसो लाबोखानाय नालाय फिसालानोबो होआ बिखाखौ आं जानोसै लोगोफोर जानोसै आं अमा बिखाखौसो जाग्रोगोन आरोना आं गायसोमनो मेजेम जानो बायो आं लाइजों अमा बेदर लाइ देन्थाजों लाइ होनगासिनोसो आं लाफासो आरोना लाफा देन्थाजों अमा बेदर जि गोथाव जादों आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय